Hello, lwgwfwr. Thangwn nagisir. Ayo, pergi. अच्छा लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय जोङो दिनै गुवाहाटीयाव थांनो नागिरदों नखरनि बयबो जों मानो थांगोन बेखौ उनाव खिथासिगोन नोंथांमोना भिडिअनि एन्डआव मिथिखागोन जों मानो थांनो नागिरदों फैबाय थादो मिन्टु बाय बाय जोंखौ मबा थांगोन होनना मिथिखादों जोबना गालांगोन होननानै खारबाय थादोंमोन हमजायाखैमोन मिन्टु लेट्स गो ओइ माला तुमसे थांदों खोलाय Coba deh. साबिया Nih, bawa kan he. थांबायनो लाइग्रिबो थादों Acidity karena coklat merah itu गुवाहाटी फैदोंबाथाय मोनसे प्रब्लेमा सेम आरोना ट्राफिक मालिगाव बे ट्राफिकआ माब्ला दे जोबगोन ओरैबायदि कनस्ट्राक्शनानो दाबो जोबनो रोंला ओरैबायदि बेनि थाखायनो 1-1.5 घन्टा नेनो गोनां जायो ओरैबायदि लेट जायो मोनफैबाय जोङो चेन्नाइ रिजनेल अफिस एप'ल'नि बेयाव फैदोंमोन हस्पिटालाव फैदोंमोन माने जों दा मोनफैबाय हाबनोसै आइनि थाखाय मेडिकेल चेकआप दङ बेहा Narna? Jangan sakit nanti. Goodbye.
जाबाय बेलासिद्राय फैबा दिगदार जागौमोन बेयो मोनसे खेबसे रेस्ट लानानैसो नायसिगोन आरो दसेनो जाखाबायना जोङो फैनाया बिराद मोजां टाइमाव फैखाबायनो ग्रोब फैबायबो जाखाबायबो ओइ माथि थांदो बाबु दायो जोङो हस्पिटालाव थाब जानायनि थाखाय जों माने आसाम स्टेट मिउजियामाव फैबाय दसे बेरायनानै थांनोसै जोङो मिउजियाम सिङाव हाबनाय लोगो लोगोनो बुंबाय आरोना माने भिडिअ खालामनो एलाउ गैया सिङाव होननानै अनलि फट' लानो हागोन आरो फट' लानो थाखायबो माने नोङो एक्सट्रा पारमिसन लानांगौ आरोना बिनि थाखाय एक्सट्रा पेमेन्ट खालामनांगौ ओमफ्राय जोङो बे फट'नि थाखाय पेमेन्ट खालामखादोंमोन जों सानदोंमोन मा बेयावनो भिडिअबो खालामनो हागोन होननानै खिन्थु भिडिअ खालामनो हायासै आरोना जों ओमफ्राय सिङाव मा फट' लादों बेफोरखौ मोननैसो नोंथांमोननो देखायबाय आङो ओमफ्राय आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामो आरोना जायफोरा फरायगासिनो माबा माबि एग्जाम बिदिनो होयो सोरबा आसाम हिस्ट्रिनि सायाव जुदि मिन्थिनो लुबैदोंबा गुवारहै बे मिउजियामाव फैनांगौ आरोना हिस्ट्रिजों रिलेटेड आसाम हिस्ट्रिजों रिलेटेड बहुत बुस्थु दङ बहुत माने गियान मोनो आरोना बेयाव जिरायना थानाय मानसिफोरजों रायलायनांगौ सोंनांगौ बेयो बोरै बोरै बिदि रायलायनानै मोनबा बिराद मोजांसिन मिथियो जों गुवाहाटीनिफ्राय रिटार्न जाबाय ओमफ्राय दा जों ओंखाम जालांगोन माहा जालांगोन मायाव गोदानाव ना गोजामाव गोजामाथ' मोनसिगोननो गोजामाव जागोन मोनफैबाय बाजै हटेल गारि जायगायानो गैया इने जोङो बाजै हटेलाव हाबबाय हाबनानै ओमफ्राय बेयावथ' सानफ्रोमबो भिर थाखायोना सानफ्रोमबो सानसेबो खालि थाखाया ओमफ्राय सिट मोजां नागिरनानै जिरायबाय जोङो ओंखाम अर्डार होबाय जा उखैखाबायमोन आरोना ओरैबायदि उखैबायमोन जोङो 2टा बाजिबाय नांबाय फुङाव 8टा बाजियाव एसे जालांनाय आरो ओमफ्राय जि उखैखाबाय आं जि बाजौलाय से नं बाजै हटेल ओमफ्राय जाखांनानै जिरायबाय ओमफ्राय जिरायनाय टाइमावनो एसे मासे लोगो मोनबाय माने मेगि मोनो आरो बिनि अनारफोरा गैथ'वामोन आरो एसे गोजानाव दंमोन ओमफ्राय जों दुखु जिरायना दंमोन बायबो हेपि गैया हारसिं दुखु रावबो गैयैखाय मालिक फैनायनि उनाव जि हेपि जाबाय ओमफ्राय बाय बाय मानब फायनांला बाय बाय मानो फैखो गुवाहाटी थांबाथाय नैबेनियाव साना जानो मोनाबा गाहाम मोनादां मानाव नावकाटा सकनि साना बे जाबाय नावकाटा सक आरो नियाव साना जानो साना नावकाटानि साना नावकाटा सकनि साना ओमफ्राय आरो लिट्टिखौ जाबावबाय जोङो साना जाखांनानै मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो ओमफ्राय ओंखाम जानायनि उनाव नायलाय आंना लिपस्टिकानो गैला लाफिनोबो रोंला आङो बिदिनो जायो आं जि लानो बायो माने लाबाबो जाफ्लांजोबोना आङो लिपस्टिकखौनो नै ओमफ्राय जोङो नावकाटा सकखौ बारबोनानै जाब्रांपारा सकखौ मोनफैबाय आरोना जाब्रांपारा सकआव माने लकेल मैगं थाइगं बिदिनो माबा माबि मोनो
ओमफ्राय जोंहा बे लामाजों फैबाथाय बेनिफ्राय माबा नङा माबा मोनसे लाना थाङो आरोना ओमफ्राय दिनैथ' माने बहुद माबा माबि लांनो गोनां दंखायो मैगं थाइगं जेबो गैला न'आव ओमफ्राय बेनिफ्रायनो बायनानै लांसिगोन आरोना लकेल बुस्थु साम' खांख्राइ लाथा जोबोद मोनलाबायो बिथिं खमावनो ओमफ्रायो नै जा मोजां मोजां मैगं दंमोन ओमफ्राय माखासे बायनाय जासिगोन दा बेनिफ्राय जा बुरजा बुरजा लांखायो जोंहा ओमफ्राय नै गासैबो लकेलखौनो बायनानै जानांगौलै माने गुबुनफ्राथ' हासार होजोबोना देहानि थाखाय मोजां नङा लकेलखौ बायनानै जानांगौ जेसे हायो गोजानाव थांनानैबाबो नै जोंहा दाउदै बायबाय मैगं थाइगं लाबाय नै बेहाय ओमफ्राय दाउदैखौ माहा दोनगोन माहा मागोन बे माबानि लक खामग्रायावनो दरजानि लक खामग्रायावनो होबाय आरो ओमफ्राय जों बाजार खालामखांनानै न' फारसे थांबाय आरोना न' थांनानै न' मोनबाय थेंक इउ बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव थेंक इउ Bye bye.